गोजोन फुंबिलि लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायहरनाय जाबाय आरोना जोंहा दिनै फैयै फैयै नैबे जिथुनाखि आं आवगोलनिफ्रायनो देखायबाय थादोंमोन प्रग्राम जोंनि नोलोबारि बैसागु फोरबो आफादनि प्रग्रामा दिनै ब्रायनो मोनफैमारबाय बेखौ आं नोंथांमोननो देखायनो होननानै दिनै फैनाय जाबाय आं गिबियावनो नैबेयाव माने जोंनि बानायनाय स्टार्टिंआवनो गेटखौ खनसे देखायग्रोनोसै नोंथांमोना खनसे नायनानै लादो बिनि उनाव आं गासिबो फारि फारि देखायलांसै आरोना बिनि उनाव गिबि हाबाफारि बायदि जोंहा दङ फिरफिला बिरहोनाय फिरफिलाखौ बिरहोगोन जोंहा आफादनि आफादगिरि दंखायो गेरेमसा दैमारि बिथाङा बेखेवगोन बिरहोगोन आं दा गिबियाव नोंसोरनो नैबे फार्स्ट जोंनि माने हाबजेनग्रा जिथुनाखि गेट बेखौ एसे देखायग्रोनोसै आरोना नोंथांमोनाबो नायनानै लादो जों मा डिजाइनाव बानायदों मा स्टाइलाव बानायो एसे देखायनोसै आरोना नोंथांमोननो बिनि उनाव उननि हाबाफारिखौ आं देखायलांबाय थानोसै मोनसे उनाव मोनसे फारिनो थ' बेनोमोन गेटआ आं एसे सिङाव हाबलांना देखायनोसै आरोना फिथाखौ हास'थ'वाखै जों फार्स्ट टाइम माने माबाखौ बिरहोग्रोगोन नालाय नैबे जोंनि फिरफिला अलरेडि जाखाजोब्बाय बेखौ बिरहोखांनायनि उनावसो जों नैबे गेटनि फिथाखौ हास'गोन नालाय ओंखायनो आं दा सिङाव एसे हाबनानै देखायहैनोसै आरोना दा हाबाफारि बायदि माने देखायलांबाय थानोसै फारसेनिफ्राय जोंना नैबे माबायाबो जागायखाबाय फारसेनिफ्राय रेडि जाखाजोबनानै दं आरोना अकल माने दा सोद्रोमाफोरा दहाय फुंनि हाबाफारिखौ एसे साफा मावनानै माने दा एसे दुगैस्र' लोबस्र' जास्रां लोंस्रां खालामदों न'आव दंहैयो नालाय दा मोनफैजोबथ'वाखै दसे थानानै मोनफैगोन आरोना गासिबो जेब्ला गासिबो मोनफैयो अब्ला नैबे जिथुनाखि जोंनि फिरफिला बिरहोनाय खामानि बेखौ मावफुंसिगोन बयबो थ' नोंथांमोना नेथ'बाय थादो दसे आं देखायलांबाय थानोसै जेसेबां हायो देखायनो नाजानोसै आरोना बे समाव हाबाफारि बायदि जोंना नै फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया जासिगोन जोंहा गासैबो सोद्रोमाफोरा मोनफैखाजोब्बाय आरोना बेखौ एसे नोंथांमोननो देखायनोसै आं जोंनि गासैबो सोद्रोमाफोरखौ एसे खनसे स्रायनो देखायजोबसै आरोना गासैबो मोनफैथ'वाखै एक्सुवेलि दायो होमबाबो जिथुनाखि मोनफैदों बिसोरखौ खनसे देखायनोसै आरोना जोंहा हाबाफारि बायदि माने फुं टाइमाव माने गिबियाव साफाय हाबा दंमोन नालाय बे साफाय हाबाखौ खनसे देखायनोसै आरोना नोंथांमोननो बेखौ मावग्रोनो नागिरदों होनायखौ मावफुंगोन आरोना आफादनि गासै सोद्रोमाफोरा एसे माने साफाय हाबाखौ जुदि दङब्ला खना खनला नैबाव एसे दाखोर जानानै दं आरोना हाथाय गफायाव जुदि जिरायग्रा होननानै ओरैनोथ' दाखोर नङामोन बारु नैबाव माने खामानि मावनानै एसे दाखोर जादोंमोनथ' बेखौनो माने एसे साफा खालामनो होननानै आफादनि मानसिफ्रा नैबेखौ मावग्रोनानै मावग्रोनाय जादों आरोना बेयाव एसे दाखोर जानानै दं आरो साफाय हाबाया मेन आरोना बिथिंबो दङ बबेथिं लेंहरखो जोंहा सासे माने जिथुनाखि जेरावखि जाया नैबे माने प्रग्राम जाया माने मिटिं जाया माने नैबे जिथुनाखि साफाय हाबाफारि ना बे माने एकदम इम्परटेन्ट आरोना दा माने मिटिं खुंनायाव माने डिसिप्लिनासो मेन बुस्थु नालाय ओंखायनो माने बे बुस्थुखौ जों माने गिबि हाबाफारि लादों आरोना नै आदामोनाबो मावगासिनो दङ नै बेखौ एसे देखायनोसै नोंथांमोननो माने डिसिप्लिन जेसेबां मेनटेन खालामगोन मिटिङाबो साब ना हामना जागोन नालाय बे बुस्थुखौ लायो आरोना बोसोरै बयबो बिदि साफा खालामलायोबा मोजां जागोन मोजां जायो स्वच्छ भारतनि नङाबाबो जोङो ओरैनो साफा खालामना लाखानांगौ न'खरफोरा मोजां जायो जायगायाबो डिसिप्लिन जायो नङा होमबा नायनोबो मोजां नुयो बारहावा मोजां जायो औ जोंहा मावगासिनो ओमफ्राय जोंना गासैबो स्टेज ओमफ्राय गासैबो माबाफोराव सेटआ जाखाजोब्बाय आरोना नैथिं नै अलरेडि जाखाजोब्बाय दसे उनाव हाबाफारि बायदियै माने कम्पिटिसन खालामग्राफ्राबो फैसिगोन ओमफ्राय जोंना नै साउन्ड सिस्टेमफ्राबो जाखाजोब्बाय ओरै नैबे फिरफिला बिरहोखांनायनि उनाव जों नैबे CRC-खौ बहायजोबसिगोन आरोना दसे थानानै ओमफ्राय नैबेयाव बिदि बहायजोब्बाय आरोना एसे गय बिफां गायबाय ओमफ्राय टाबाव दंफां फिसा फिसा गायना होदों आरोना दायो आंनि बे हाबाफारियाव नुजाफैनाय गासैखौबो खनसे देखायजोबसै आरोना नायलांबाय थाबाय जाबाय नोंथांमोना आफादगिरिनो आर'नाइ गानहोबाय नेहाथारिया बिबुंथि लाखिगासिनो जोंहा नै कालचारेल सेक्रेटारियाबो रेडि जाखाबाय फारसेथिं नै लेङाइ नेहाथारि मबाइलाव मुखुब सासेया हिरन बसुमतारीखौबो थांफानो थाखाय खावलायनाय जाबाय देखायलांसै आरोना माब्रै दिनैनि दिना फन्टास्टिक मोजां मोसानोसो फैगोन ना माखौ रादे
आफाद माबा बुंहां खोनादों आफाद बेखौनो फैदों आदसा दा थामथि बैसागु फोरबोखौ जों बहुद बरिया गाजा गोमजायै बरायसिगोन आरो दा आसा खालामदों खोनाबाय नै जोंहा मोनफैजोब्बायानो गासिबो ओरैबो सफैजोब्बाय नै बारग' जोंहा काउन्सिलर सफैखाबाय ओरैबो सफैजोब्बाय थ' बेखिनियानो आरोना माखासे फैनो दंबावो ओमफ्राय फैबाय थासिगोन जों बे फुंनि हाबाफारिखौ मावफुंग्रोनोसै होननानै आखायाव लाबाय आरोना दायो जोंहा नै जेवारि सावनाय हाबाफारिखौ मावग्रोदों फार्स्टआव बेखौ एसे देखायनोसै आं नोंथांमोननो जोंहा आफादगिरि बिथाङा नैबाव गिबियाव जेवारि लगायग्रोबाय आरोना बिनि उनाव नैबे जिथुनिखि जोंनि गोथार फिरफिला आफादनि बेखौ बिरहोसिगोन जोंना खामान होबाय आरोना फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय खामान होबाय खामान होगिरिया दसेनो उनावनो एकदम जागायसिगोन बिनि उनाव गासैबो हाबाफारिखौ मावफुंलांसिगोन आरोना माने गिबि माने फार्स्ट स्टार्टिं खामानियानो बेनो नालाय बेखौ जों जागायाबा माने गुबुन खामानिखौ आवगायनो हाया नालाय दा ओंखायनो माने बेखौ मावफुंग्रोबाय आरोना आफादगिरिया फिरफिला गायनायाव एसे बे बुस्थुआ मोनसे प्रब्लेम जायो आरोना मालाबा माने मा जायो दुरुङा एसे नांथायो प्रब्लेम गैया थेवबो खाथि दं जे बोना हो बेयावनो बोना होदो बे समाव आफादनि फिरफिलाखौ बिर होबाय नलबारि बैसागु आफाद थांनानै थाथों नलबारि बैसागु आफाद नलबारि बैसागु आफाद जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय नलबारि बैसागु फोरबोनि जय नलबारि बैसागु फोरबोनि जय नलबारि बैसागु फोरबोनि जय नोलोबारि बैसागु आफाद जिउ लावथों नोलोबारि बैसागु आफाद जिउ लावथों जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बैसागु फोरबोनि बे समाव गासैबो नैबे जिथुनिखि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि बेखिनियावनो जोब्बाय दा बिबुंथि लाखिबावगोन नामा एसे आं जुदि लाखिबा देखायनोसै फंनैसो बिबुंथि लाखियो आफादगिरिया बे बिरहोनायनि उनाव बेखौ जुदि लाखिब्ला एसे देखायनांसै आरोना मा बुङो मा बिबुंथि होयो आफादगिरि बिथाङा गिबियावनो आं नलबारि बैसागु आफादनि आफादगिरि जानानै आं बयखौबो जोंनि सोरजोंबा जों साथाम नुजाफैनाय आं गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोर बैसागुनि गोसो गोरबोजों गुरै आंनि गोसो बयबो हामलायनाय बावनायजों लोगोसे बयबो मान बावनाय जाबाय बे समाव आङो नलबारि बैसागु आफादनि जोंनि दिनैनि बेखेवजेननाय हाबाफारि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ जों जागायजेननाय आरो बे नलबारि बैसागु आफादनि फिरफिला बिरहोनाया दिनै फिरफिला बिरहोनायजों लोगोसे बयबो
लोगोसे आं बेयावनो जों जागिरिफोरा गेलेनाय हाबाफारियाव फंनैसो जोंनि बे बैसागु फोरबो आफादनि सोमोन्दै आरो जों बैसागु फोरबोखौ जों मानो फालिनाय जायो बेनि सोमोन्दै आं फंनैसो एसे गरमाबो सारमोना 5-10 मिनिटनि थाखाय जाहाथे सहाय खालामनो हायो आंखौ गुरै खावलायनाय जाबाय जोंखौ बहुद सोंथि सोंदोंमोन रायजो राजाफ्रा बे मिमा हालामनि बुङोबाथ' जों गुवाहाटियाव थांना थानाय बयबो रायजो जानाय बर'फ्राबो जोंखौ मिमा हालामनि गोजा जोंथ' गुवाहाटियाव थाबाबो जों नोलोबारियाव थाबाबो जों मिमा हालामनि गोजा गासिबो खिन्थु जोंखौ जेथिया जों प्रथमबार बैसागु खुंजेनदोंमोन बे खुंजेननायाव जोंखौ बहुद मानसिफ्रा सोंथि सोंदोंमोन बर' जाथिखौ माने बोखावदो होननानै जों माने किसुमान खेत्रआव एसे लाजिनायबो मोननाय जादों आरो गावनि गोसोआव गाबखांनायबो मोननाय जादों बैसागु मोनसे प्रग्राम खुंनाया माने बर' जाथिखौ बोखावनाय जादों मोनदों आरो जोंनि गुवाहाटि एरियायाव जों बेफोरखौ सानदों आरो थेवबाबो जोंना मावजि सोद्रोमाफ्रा गोख्रोंनि थाखाय जों दिनै थामथि फारिलाव जों दिनै आखाइ होबाय बे समाव माने जों आं बैसोरखौ जाय आंखौ बे समाव सोंहरदोंमोन फन खालामनाय जाबुंजों लोगोसे बा सोरबा पार्सनेल सोंदोंमोन बे समाव आं बिथांमोनखौ मोनसेल' फोरमायोमोन आं रावनिबो आफादखौ बुंला आं बर' समाजनि किसुमान गिदिर जोंनि बेक्तिखौनो बुंदों आं बिसोरखौ मोनसेल' खोथा बुंदोंमोन जोंनि गुवाहाटि एरियायाव जोंबो थाहैयो नोलोबारिजों बुंदों आरो जेसेबां दाबो गुवाहाटि एरियायाव मानसिफोर दङ मोननै मोनथाम गामिनि अनगायै जोंनि बर' नोलोबारिनि एरियानि मानसियानो दंजोबो होनना खिन्थु जोंनाव जों जुदि गुवाहाटियाव खुङोबाबो जोंथ' रावबो गाज्रि मोना गुवाहाटियाव खुंनाया मा जायो जोंना गामि गालानिफ्राय जायहा गारि मटर दं ट्रेक्टर एरि दं बिसोरसो थांबाय थांनानै हजोंबो खरसा पाति मोनसे थायो जानायनि लोंनायनि फारसे हिनजाव माहारिफोरनि आरो बांसिन बिखेख उसुबिदा थायो बाहेरायाव थांनाय मानाय लाजिनायबो फैयो हिनजाव माहारिफ्रा स' माने किसुमान खोथाखौ साननानै जोंनि एरियायाव गाजा गोमजायै जुदि बर' रायजोआ जोंनावनो ग्रोम दङबा जों बे नोलोबारियाव जोंनिहाय बैसागु मोनसे प्रग्राम खुंनाया जोंनि थाखाय जेबो उसुबिदा नङा स' बयबो थाइसे थाइनै सहाय होलायनानै जों खुंनांगोन बेखौ साननानै जों बे खुंनायखौ जादोंमोन बेहायनो सोरबा जुदि गोरोन्थि सानोबा जोंनि बे एरियानि सोरबाफोर जोंना गावनिनो जोंनि बिबौ जानो हागौ जोंनि बिमायं जानो हागौ अनेक जोंना बयनिबो परियालबो थानांगौ गोरों गोरा मानसिबो जानांगौ सुबुंबो अनेक बेलेग संगठनाव बेरायनो हागौ खिन्थु रायजो राजाफ्राबो गाज्रि मोननाय नङा जुदि नोलोबारि बे बैसागु फोरबो आफादा सामफ्रामबो थांना थादों आरो बे फिरफिलाया बेबायदि बिरलांनो थादों आरो जों बर' हारिखौ सामफ्रामबो जौगाहोलांनांगोन बे मोनसे प्रग्रामजों अनलि प्रग्रामल' नङा बेहाय किसुमान रोंगौथिखौबो जों नुलांनो हागौ जोंनिफ्राय जों बेरखांहोनांगोन जोंनि गथ' गथायफोरखौ मोसानाय मुसुरनायजों लोगोसे दामनाय देनायजों लोगोसे जोंना गेलेनाय हाबाफारिबो दं बेफोरजों लोगोसे जों जोंनि रोंगौथि रोंनाय गथ'फोरखौ आइडेन्टिफाइ खालामनानै सासे सानै गथ'खौ जों बोरै नोलोबारि एरियानिफ्राय जों मोनसे फौजाव जों फाथायहरनांगौ बेफोरखौबो जों एसे नैबे बैसागु फोरबो खुंनायजों लोगोसे जोंबो गावनि कालसारखौ बोरै फोथांना लाखिनो बा गावनि कालसारखौ जों मोनसे स्टेपाव बोरै लांनो जों बेफोरखौ एसे नाजानांगोन बयबो आंथ' सानाखै जे बैसागु फोरबो मोनसे खुंनानै जों बर' जाथिखौ खावनो बोखावदों होननानै दाबो गुगामुं एरियायाव जोंखौ थांबाथाय किसुमाना एसे माने रायलायनायखौ इनडाइरेक्टलि जोंखौथ' डाइरेक्टलि बुंनो हायाबाबो इनडाइरेक्टलि किसुमान खोथा सावरायलायो स' जोंनि मावथि सोद्रोमाफोरखौ नोलोबारि एरियाफोरखौ आं गावथ' गुगामुंआवनो थायो सोरबा जुदि सोरखौबा एना एनि माबा मोनसे बुंलायलायोबा जोंनि एरियानि बा जोंनि खुंफुंनाय बे थानाय गासिबो रावबो गावजोंबो नांगा फांगा खालामनाङा जोंनि बे प्रग्रामाव जोंजों हांख्रायजानाय बहुद आलासि दङ जोंनि बे प्रग्रामखौ मोजां खुंफुंलांनांगोन जोङो जोंना हांख्रायजानाय आलासि दङ जोंनि लोगोफोरबो फैनांगौ जोंनि किसुमान गुवामुनि एरियानि मानसि फैनांगौ जोंना माने फरायसा आफादनि फैनो हागौ साहित्यनि फैनो हागौ जोंना बयबो जोंनि थाखाय आलासि जों बयखौ बरायनांगोन आरो जोंनि बरायनाय जोंनि बिहेभियारा सानफ्रामबो मोजां जानांगोन जों गेदेरफोरखौ सनमान होनांगोन आरो उन्दैफोरखौ जोङो बयखौबो मोजाङै फंबाय हिसाबै बा बिनानाव हिसाबै जों मोजाङै गुरै खावलायनानै सोरबा मा होनो सोरबा थरख' बिथरख' जालायदोंबा जोंनि बे साननैनि हाबाफारि प्रग्रामाव जों खर' गंलायनानै एसे नोलोबारि बैसागु फोरबो आफादनि आफादगिरि जाना बयखौ खावलायनो थाबाय मानि थाखाय नोलोबारिया मोनसे बदनाम दङ जोंना बेहाय जानाय लोंनाय माने बिनि बाराद्राय खालामो होननानै खिन्थु जोंनि बे नोलोबारियाबो स्ट्रागोल खालामना देरनाय बे बर'फोरनि बिथोराव जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टनियाव बे जोंनि आसामनि बिथोराव स्ट्रागोल खालामनाय मोनसे डिस्ट्रिक्ट जोंनि बर'फ्राबो जोंनि बे नोलोबारि एरियानि बर'फ्राबो स' जों बे स्पिरिटखौ लाखिनानै जों एसे खर' गंलायनानै बे साननै हाबाफारिखौ मोजाङै खुंफुंलांनो थाखाय आं गाजा गोमजायै खुंफुंनाय बयखौबो खावलायदों आरो लोगोसे जोंना बहुद मानसि थानांगौ बेहाय सोरबा मिउजिसियान थानांगौ सोरबा साउन्ड सिस्टेमनि फिटिं खालामग्रा थानांगौ उन्दै गथ'फोर थानांगौ सोरबा आलासि फैनो हागौ गोजाननि सिंगार फैनो हागौ जोंना स्कर कार्ड दामग्रा थानो हागौ बिसाय
बिसार खालामग्रा जोंना जाजफोर थानो हागौ जिखुनु प्रब्लेमानो जाया माथो सासेखौ सोनारलायनानै जों खामानिखौ खुंफुंलांनांगोन जोंनि बैसागो फोरबो साननैनि हाबाफारिखौ स' रावजोंबो थरख' बिथरख' खालायालासिनो मोजाङै कन्डाक्ट खालामनांगौ बेखौ आं बयखौबो खावलायदों गोसो गोरबोनिफ्राय आरो लोगोसे आरो बे जोंना मोनसे बहुत इम्पर्टेन्ट देग्लायनि दिनाव बे इम्पर्टेन्ट खोथायानो जाबाय जों मोनसे लाकि कुपन ड्र होनो नागिरदोंमोन बे लाकि कुपन ड्र होनायखौ जों खुंफुंनो नाजादों आरो जों सावरायदोंमोन खिन्थु थांनाय खुङै बेखौ जों खुंफुंनायबो जागोन बेनि हाबाफारिखौ जों गाबोन लागोन बेनिखायनो जोंनि एरियानि जेसेबां गिदिर गिदिर मानसि दं जों बयखौबो लेंहरनानै सारमोनखौ फज'नानै जोंनि बे जिथु लाकि गिफ्ट कुपन ड्र जागोन बे लाकि गिफ्ट कुपन ड्रआव 3टा बाजियाव गाबोननि जिथु नैथि हाबाफारि दं जोंना जोबथा हाबाफारि 3टा बाजियाव जों 3टा बाजिनिफ्राय 4टा 5टा बाजिसिम जाहैनो हागौ बे हाबाफारियाव एरियानि गासिबो गोरों गोरा सोद्रोमा बयखौबो लेंहरनानै जों बयखौ फज'नानै पाब्लिकनि सिगाङाव जों बेखौ ड्र खालामना होनांगोन मानो थाखाय बे मोनसे दिनैनि दिनाव सोरबा लायै नङा अलमस्ट जोंना 8,000 टिकेट सेल जाबाय 8,000 टिकेटखौ 100 राङैबाबो जोंनाव जि फैनो गोनां मासुल एसेबाबो फैदों बेखौनो मास डेमनस्ट्रेसन दं जोंना कालचारेलि डेमनस्ट्रेसन बेखौ फैगोन आसामनिनो इडुकेसन मिनिस्टार डक्टर रमेश बेगुआ मैया कनफार्मेसन होलांबाय गावनो फैदोंमोन आइजिआव दसे जिरायना थांदों जोंजों गावनो कनफार्मेसन होदों गावनो फैगोन बेसेबां हायो 100% नाजानांगोन फुंनि 8:30 बा 9टा बाजियाव जों सुरु खालामगोन स' सारा बेखेवनो फैगोन स' ओंखायनो आं जोंनि एरियानि बयखौबो लैहोर गाजा गोमजायै ओंखारबोनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय थाबाय आरो हायोबा जोंनि कालसारखौ जों गाजा गोमजायै खुंफुंलांनांगौ हायोबा बयबो गामसा गानना फैनांगौ बयबो दख'ना गानना फैनांगौ गावनिनो प्रग्राम होननानै बयबो सानना फैनांगौ बा जोंनि बे आफादावल' ग्रुपाव दङ आफादनिनो मानसि होननानै बिदि साना एरियानि गासैबो रायजो राजाफ्रा हायोबा लोब लोब ओंखारबोनानै जोंनि बे जिथु साननैनि हाबाफारि खुंनो लानाय बे थामथि बैसागो फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंगोन होननानै आं गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो रिकुवेस्ट खावलायबाय बे फंनैसो बिबुंथि बुंनानै दिनैनि बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ आं गोजोन्थों बे समाव जोंना फिरफिला बिरहोनाय हाबाफारि अलरेडि जोब्बाय बेनि उनाव नेक्स्ट हाबाफारि जाबाय दङ जोंहा मेन थांफैब्लां बेखेवनाय आरोना जोंहा बेखौ बेखेवगोन जोंहा जोंनिनो बारग' फोरोंगिरि जोंनिनो फोरोंगिरि आरोना बेवलाना सार बिथाङा बेखेवना होगोन बिथाङाबो अलरेडि मोनफैखाबाय दा बिथांखौ आं एसे देखायलांनो नाजानोसै आरोना नोंथांमोनाबो नायलांबाय था जोंहा थांफैब्लां बेखेवग्रा साराबो सफैजोब्बाय आफादनि गासै सोद्रोमाफ्राबो बेयाव फैखाजोब्बाय आरोना एकदम दसे उनावनो नै साउन्ड सिस्टेमा एसे प्रब्लेम जादों आरोना गिबि साननि इयुन हाबाफारिफ्रा जानो थांबाय जोंहा दंमोन फिरफिला बिरहोनाय हाबाफारि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया जोबोद थांबाय दानिया गिबि साननि नैथि हाबाफारि गाहाय थांफैब्लां बेखेवनाय दा बे समाव जोंहा खुंगा थामथि रंजालि बैसागो फोरबो फालिथायनि नैबे गाहाय थांफैब्लां बेखेवनो जोंनि गेजेराव आलासि दंबाय थायो लेंहरजानाय आलासि स' जों बे हाबाफारिखौ जागायनो सानबाय जोंनि गेजेरावनो नुजाथिफैनो हादों जोंनि खुंगा थामथि रंजालि बैसागो फोरबो फालिथायनि गाहाय थांफैब्लां बेखेवनाय जा बेखेवगिरि महरै मिंमोन नलाबारि हायार सेकेन्डारि स्कुल मोनसे समावहाय मिंमोन नलाबारि एमइ स्कुलजों लोगोसे हाई स्कुल दंमोन दा हायार सेकेन्डारि स्कुल जाबाय बिथाङा मिंमोन नलाबारि हाई स्कुलनि एसिस्टेन्ट टिचारमोन बिथाङा बारग' जाबाय एबा रिटायार जाबाय दा बेजों लोगोसे बिथाङा आरोबाव जोबोद बाख्नायथाव मोनसे बान्था मोनबावदों बर' थुनलाइ आफादनिफ्राय रांसार थुनलाइनि बान्था मोननो हादों सारा जोंनि मिंमोन हालामनि गोबां जारिमिन बिजाब सारा जोंनि गेजेराव लिरलांबाय गोबां गालांबाय बेजों लोगोसे दाखालि बावैसो आरोबाव आसाम साहित्य सभानिफ्रायबो मोनसे बान्था मोननो हादों सारा दा बे जोंनि मिंमोन हालामाव जोबोद गौरब एबा जों बाहायनो गोनां बे सारा जोंनि गेजेराव दंबोयो जोंनि जारिमिनखौ सारनो सुनदों जोंनि गुदि एरियानि गासै रेकर्डआ सारनाव दंजोबो जों सारखौ दिनै जों बे गाहाय थांखि बेखेवनायाव आलासि महरै जों लिंहरदों बिथाङा जाहैबाय बिमलानाथ बसुमतारी रिटायार्ड एसेन्ट टिचार मिंमोन नलाबारि गोजौ फरायसालिनि बे समाव सारखौ आङो गिबियाव गांसे आर'नाइजों बरायलांनो सानबाय गिबियाव आफादगिरि जाहांगीर सारिखौबो बे समाव गांसे आर'नाइजों बरायनानै खावलायबाय
begini bे समाव सारखौ गाहाय थाखोफोरखौ बेखेवनायनि सिगांनो सारखौ सुंद'यै नोलोबारि रंजालु बैसागु फोरबोनि खुंगा थामथि जे फोरबो खुंनो नागिरदों बे खुंनो नागिरनाय हाबाफारिनि नैथि हाबाफारियाव दिनैनि बे लांगोना मोखांनि जोंनि नोलोबारि रंजालु बैसागु फोरबोनि आफादनि मावथाय लोगोसे गासै बिबानगिरि बिथांमोननिसिम बे समाव जोंहा गासैबो आफादनि सोद्रोमाफोरखौ जोंहा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोनदों। मोजां मोननानै बाहागो लाफैनो हानाय बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि आरो रंजालु बैसागु फोरबोनि हामलायथिनाय सिबिनाय अननाय बावहरग्रोनाय जाबाय। रंजालि बैसागु फोरबो बेयो मोनसे रंजानायल' फोरबो नङा, गोदान बोसोर बैसागु फोरबो बैसागु बोथोरनि रंजालु जि फोरबो बे फोरबोआ बर' हारिनि समाजारि जिउजों सोमोन्दो गोनां मोनसे फोरबो। बैसागु रंजानाय बैसागु मोसानाय बियो बर' हारिनि जिउजों सोमोन्दो गोनां मोनसे मान हांखो। बेखौ जोङो ओरैनो रंजानाय बायदिल' होननानै लाया। बैसागु रंजानायनि गेजेरजोंनो बर' हारिनि जि हारिमु कालचार गाननाय जोमनाय मोसानाय दामनाय देनाय साननाय हनाय फोथायनाय सिबिनाय अनज्लायनाय बे गासैबो बेरखाङो। बेनिखायनो जोङो बैसागु फोरबोखौ जोबोद मोजाङै खुंनो हमदों। आथिखालाव गाजा गोमजायै खुंनो हमदों। दहाय आङो मोनसे बाथ्रा खोनादों, फिरफिला बेखेवनायाव जोंहा आफादगिरि बिथाङा दुखु फोरमायदों जे नोलोबारि गेलेग्रा फोथाराव बैसागु फोरबो खुंनाया बर' हारिखौ बोखावदों नामा होननानै मोनसे बानबुंथाय सोमजिदों। बे बाथ्रा जानो हाया। रंजालि फोरबो खुंनाया मोनसे ओनसोलाव बबेबा दाबसे जायगायावबो जागोन, सोरबा मोनसे आफादा गावसोरल' खुंगोन बेबायदि जानो हाया। बेयो जाबाय बैसागु बोथोरनि जि रंजालि फोरबो, बैसागु बोथोरनि जि रंजानाय, बेयो गाव गावनि गोसो गोरबोजों मोजां मोननानै अनज्लायनायनि गेजेरजों बेखौ खुंनाय जायो। आरो बेखौ जायफोर गोसो गुदुं सुबुंफोर गाव खुंनाय जोंनि इयुन जेनेरेसनफोर बिसोरो जेरावबो गाजा गोमजायै खुंनो हायो। बेयाव सोरखौबा बोखावलायनाय जातिखौ बोखावलायनायनि खोथा जायफोर बुंदों बेयो जोबोद गोरोन्थि। आरो बेबायदि बुंदोंब्ला बै बुंग्राफोरनि मेन्टेलिटिया बर' हारिनि थाखाय नङा होननानैसो आं बुंनो सानो। मानोना जों नुदों जोंनि बेहाय जोबोद गोबाव बोसोरसिम जेबो बेफोरबायदि फोरबो खुंनाय जायामोन। जोंनि बर' फरायसा आफादाल' बेफोर फोरबोखौ खुंबोबाय थादोंमोन। दा जोंनि नोलोबारि ओनसोलाव नोलोबारिनि गोबांसिन सुबुं गामि थानाय हिसाबै नोलोबारिनि जाखांबोनाय सेंग्रा सिख्लाफ्रा गोसो गुदुंजों बे फोरबोखौ बरायनो लादों, गाजा गोमजायै खुंबोगासिनो दं। दिनै थामथि बोसोर जाबाय। बेहाय रावहाबो दुखु मोनलायनांगौ, गाज्रि मोनलायनांगौ, माबा बुंलायनांगौ, जुक्तिफोरखौ बेफोरनि खोथा फैनांगौ जेबो थानांगौ गैया होननानै आं बुंनो सानो। जियानो जा थांनाय आरो सिगांनि बोसोरफ्राव आं बेहाय मोजाङै बाहागो लानो हायाखैमोन। आंखौ हांख्रायहरदोंमोन फालिनायफ्राव मुं थिसननानै, नाथाय आं गावनि सावस्रिनि थाखायनो नुजाथि फैनो हायाखैमोन। देग्लाय आं फैदों। आं आसा खालामदों थांनाय बोसोर आरो बेनि सिगां जिबायदि गाजा गोमजायै बेहाय बैसागु फोरबोखौ खुंफुंलांबाय, थिग बेफोरबायदिनो खुंफुंलांनो हागोन।
रोजा रोजा साबायखर बावबाय बे समाव सारा जोंनि गाहाय फोरोंगिरिखौ बेखेवना होबाय सरासनस्रा दानसे आवगायनानै थांबाय जोङो आवगायनानै जों बे समावनो गुबुन मोनसे बेखेवनाय हाबाफारि जोङो लाबावनो सानदों जौस्रां बेखेवनाय जोंहा बेखेवगिरि सार दंबाय थायो बे समाव जोंहा जितुनिखि ब्लांक खावलायबाय बेनि उनाव नेक्स्ट जोंहा जौस्रां बेखेवगिरि सार दंबाय थायो जिहेतु गाहाय सायनासालि बेखेवनाय हाबाफारियाबो जासिगोन देखायलांसै आरो नोंथांमोननो दिनैनि नलबारि रंजालि बैसागो फोरबो आफादनि दैदेननायाव नाजानाय थामथि बैसागो फोरबो खुंफुंनो लानाय रंजालि बैसागो आफादनि मावग्रा आफादनि नेहाथार लोगोसे बायदि बिबानाव थानाय मावग्रा बिबानगिरि बिथांमोन लोगोसे गोख्रों अनसुमान बिथांमोन लोगोसे दा बावैसो बुंनो हागोन आरो दा बावैसो जोंहा थांथाय ब्लांकखौ बेखेवना होनाय बिबान बसुमतारी सारा जितु बुंलांदों खिन्थु नलबारियाव जे बैसागो फोरबो फालिनाया बर'खौ खावनै खालामगोन नामा बेबायदि खालामगोन नामा सोलोंदों सोरबा बे समाव सारिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय गोजोन्थों सारिसिम बयखौबो बे समाव जौस्रां असे गाखोनानै जोंनि खुंगा थामथि बैसागु फोरबो फालिथायनि जौस्रांखौ एसे नायनो खावलायबाय बयखौबो हाबाफारिखौ बेखेवना होबाय आरोना ओमफ्राय एसे नायथिंदों दा बेखेवगिरि बिथांमोना सारमोनहा बेखेवनाय हाबाफारिया मोनसे दंबावो दा नैबे जिथुनिखि जोंनि मेन सायनासालि आरोना बे मोनसे दंबावो बेखेवनाय हाबाफारिया गोजौ फरायसालि बेखेवै जोबथा बेखेवनाय आरोना ओमफ्राय नैबे जोबथा बेखेवनाय हाबाफारियाव दंमोन जोंहा मेन सायनासालि बेखेवनाय बे मेन सायनासालि बेखेवनायखौ मावफुंसिगोन बेखौ आं देखायनो नाजागोन नोंथांमोननो रिप्लेसमेन्ट खालामनानै बिनि जायगायाव जों बे समाव नलबारि गाव पन्सायतनि एपि मेम्बार जायखौ बुङो जों काउन्सिलर बारग जोंहा एपि मेम्बार नलबारि गाव पन्सायतनि दीपक मुसाहारि सारा जोंनि ज' दंफैयो स' दीपक मुसाहारिखौ बे समाव आफादनि जानानै गिबियावनो गांसे आर'नाइजों बरायना लाग्रोनो सानबाय स' बे समाव सारखौ आङो गाहाय सायनासालि बेखेवनायनि सिगां फंनैसो गुसुंनि बिबुंथि लाखिनानै बे समाव खावलायबाय नलबारि रंजालि बैसागु फोरबो आफादनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो दिनैनि बे बैसागु फोरबो आफादाव नुजाथिफैनो हानाय एसे आगोलावसो एसे सिगाङाव थांथै जेनाखि जोंनि बेखौ बेखेवनाय जोंनि नलबारि हायार सेकेन्डारि बेखेवनायखौ जोंहा जेनाखि थिखानाय आलासि दंमोन बिथाङा फैयैनि थाखाय बेयाव जेरैबायदि आंखौ दिनैनि बे जिरायसालिखौ आंखौ बेखेवनो होदों बेनि थाखाय आं गोसो गोरबोजों नलबारि बैसागु फोरबो आफादनि गासै दैदेनगिरि नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर जासिनाय थाबाय आरो बैसागु फोरबो आफादनि सोमोन्दै जि गोजोन्थों सारनिसिम बे समाव थेंक इउ सारा दिनै जोंनि गाहाय सायनासालिखौ बेखेवनायनि थाखाय सारनिसिम रोजा साबायखर बावबाय बे समाव बयखौबो गाहाय सायनासालि सिङाव एसे गुसुयै जिरायफैनांगौ बेखौ खावलायबाय बे समाव जोंनि गासैबो माने बेखेवनाय हाबाफारिया गुबुन आफादनिफ्राय मोसाखावरि हान्जाबो जोंनि गेजेराव मोनफैहांबाय जों जोबोद खम समनि गेजेरावनो दिनैनि हारिमु बादायलायनाय बेखेवनाय हाबाफारिखौ जों लाबोनो सानदों स' बेखेवगिरि सारा मोनफैथ'वाखै जों सारा मोनफैनाय लोगो लोगो जों दिनैनि हारिमु बादायलायनाय बेखौ बेखेवगोन बिनि उनाव जों हाबाफारि बायदि जों सामलायलांनो नाजागोन
गासै बेखेवनाय हाबाफारिया जोबखांनायनि उनाव आं जोंनि जिथुनिखि मेन माने जौसां बेखौ नोंथांमोना एसे देखायना होनसै आरो जोंनि जिथुनिखि नैबे हाबाफारि आरोना नैबेनोमोन दा गिबि गिबियाव नैबे जासिगोन गिबि माने नैबे नेक्स्ट लेभेलाव जागोन नैबे बेनि सिगां माबा जाग्रोगोन गेलेनाय जाग्रोगोन आरोना गेलेनायनि उनावसो नैबे जागोन हारिमु बादायलायनाया अब्लाबो हारिमु बादायलायनायखौ बेखेवनायनि उनावसो गेलेनायखौबो होगोन आरोना थ' जाय माने नैबे हारिमु बेखेवगोन बे मानसिया माने बिथाङा सफैथ'वाखै ओंखायनो माने दसे नेगोन होननानै बुंदों आरोना माखासेफ्रा सफैखाजोब्बाय अलरेडि जाखाजोब्बाय बेखेवनाय हाबाफारिया आरो सोरबा सोरबा मोनफैखाबाय बादायगिरिफ्राबो मोनफैखाबाय आरोना एसे नायनानै लादो नै बे समाव जोंहा दसे हारिमु बादायलायनाय आरो गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ जागायलायबाय जोंहा बेखेवगिरियाबो मोनफैखाबाय रायजोफ्रा सफैयो हाबाफारि जागोन नालाय जेनेरेल सेक्रेटारिमोन बिथाङा मोनसे समाव नोलोबारि कलेजनिबो जुनियर सेक्सननि प्रिन्सिपालमोन सारा जोंनि गेजेराव दंथ'यो सलसलि गामिनि बिथाङानो जाहैबाय सिमांसा बसुमतारी बे समाव सारखौ आङो गांसे गोथार आर'नाइजों बरायनो थाखाय आफादनि जानाय बे समाव खावलायबाय सिमांसा बसुमतारी सारखौ बे समाव सिनायथिनाय खावलायबाय लोगोसे सारखौ गांसे आर'नाइजों आफादनिफ्राय गिबियावनो बरायना लाग्रोनो सानबाय गोजोन्थों बे समाव सारखौ आङो लोगो लोगो बे बादायनाय हाबाफारियाव बाहागो लानो होननानै फैनाय साखाथि फाखाथि गुबुन गुबुन गामिनि रिंगुदामसा लोगोसे आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन नैबे हाबाफारिखौ मावफुंनो हांख्रायनायनि थाखाय आं बे हाबाफारि सामलायगिरि बिथांमोनसिम गिबि गिबियाव साबायखर बावबाय दा आंखौ आंनि फरायसा आफादनि डेडिकेसन हिसाबै हांख्रायनायखाय आं बे नोजोर बोनानै खोथाखौ बुंगोन जे जोङो कास्टम एन्ड ट्रेडिसन नियम खान्थिखौ फोथांनो हानाय जोंनाव मोनसे संबिधानिक गोहो दंसै गतिके जों दा फोथांनो थाखाय सोमावसारनांगौ गैला दा नैबे स्टेटआव जोङो बे जोंनि थांखिखौ खावसे जाफुंनायनि उनाव बे बैसागो मेला फालिनायनि ओंथिया मा जागोन आं बेखौ एसे बुंनो लुबैदों दा जों दा लेटेस्ट मोनसे मोजां खौरां मोनदों जे बर'नि दामजुफोर जायफोर इन्सट्रुमेन्ट दं खाम सिफुं जथा बे खाम सिफुं जथाया वर्ल्डनि जिअग्राफिकेल इन्डिकेसन स्टेट होनना बुङो जायखौ जाय बुस्थुआ मुलुगाव बबे बबे जायगायाव बबे बबे हारिया ट्रेडिशनेल दामजु दामो आरो बेनि अरिजिना मा बेखौ बिजिरनो थाखाय आसामनिफ्राय 19टा इन्सट्रुमेन्ट लादों बे 19टा इन्सट्रुमेन्टनि बिथोराव बर'नि सिफुं खाम सेरजा बेफोरबो गोलैदों बे जोंनि थाखाय बहुद गोजोनथावना खोथा मानोना जोंनि थांखियानो जाहैबाय हारिमुखौ हमथाना लाखिनानै थांनानै थानाय दा नैबे स्टेटआव जोंनि मावनांगौआ जिहेतु संबिधानिक भाबै माने जौगाहोनाय फोथांनानै लाखिनो थाखाय जों दावहा दरखार गैला जोंना बिनि एक्सपानसनाव नांगौ माने बेखौ टाइम एन्ड सिचुएसनजों समजों गोरोबफाहोनानै माबोरैहाय कालचारखौ माने फुवारनाय जोंनि हारिनि बादैबो वर्ल्डआव एक्सेप्टेबल खालामनाय दा निश्चय गोसोआव जादों माने जिआइ टेगआव एप्रुभ जायोब्ला बे वर्ल्डनि इन्सट्रुमेन्टेल रेकर्डआव थागोन दानो नैबे बुस्थुआ बर'आ नैबे अरिजिनेल बुस्थुखौ दामोमोन आरो बेहा साइन्टिफिक मोनसे इउसफुलनेस दं बेखिनिखौ जों मोननो हासिगौ जों जाथिया बुंनानै थाङोब्लाबो जोंनि खाम सिफुं जथाया बे जे बर'नि अरिजिनमोन बेखिनि एस्टाब्लिशमेन्टआ जागोन दा बेखौ खालामनोब्ला जोङो पाब्लिसिटिखौ नांगोन फोसावनांगोन फाहामनांगोन आरो बे बुस्थुखौ जोंनि जा जों अबजेक्टिभ जों जानांगोन जे मानसिया माब्ला मोजां मोनो जाय बुस्थुखौ मावनानै मानसिया थांनानै थानो हायो बे बुस्थुखौ मोजां मोनाबाबो मावनांगौ जायो दा नुबाय जोङो बर' हारिमुआ
फैयै फैयै मोनसे स्टेजाव फैबाय आजिखालि बर' हारिमुखौ फरायनानैबो मानसिया प्रफेसनेलाइज जानो हायो थांनानै थानो हायो बिनिबो MA कर्स ओंखारबाय दा बे पाब्लिसिटिखौ नैबे मेलफोरनि थ्रुयै बानायनांगौ हयथ' बानायदों बिनिनो बादायलायनायनि हाबाफारि होननानै आं सानदों दा बेयाव आंनि बिजिरनायाव दा बैसागो मेला फाथिबाय थायोब्लाबो माखासे आखुवाखौ जों नुबाय थायो आरो दा बैसागु मेथाइ लिरग्रा मानसि नांगौ जायोब्ला बैसागुआ मा बुस्थु दं बेखौ बुजिनांगौ जायो दा बुजिनांगौबा नैबेबादि सावरायमेलनि निस्सय माने प्रयोजन दं होननानै आं सानो आरो ओरैनो बेनिखायनो दा आं खावलायगोन जों बैसागुखौ मोसायो मेथाइ खनो रंजायो नों मेथाइ लिरोबा बैसागुआ मा बुस्थु बेखौ बुजिनानै लाग्रोनांगोन दा आंखौ मोननै मोनथामसो बिदि बादायनायाव जासमेन्टबो लेंहरबाय गगांगाव आं खननै खनथामसो जासमेन्ट जाबाय बेयाव माखासे आं डिफिसियेन्सि माने दुर्बलता खमफोरखौ नुदों आरो बै बादायनायाव गथ' सासे गगांगाव हयथ' बियो 2019 सोनि खोथा खोमा बिराद मोजां मोसादोंमोन सेंग्रा सिख्ला जराया खिन्थु बे सेंग्रा सिख्ला जराया बैसागो आरो गोदान मेथाइनि डिफारेन्सखौ मिथिया मोसाबाय बे बिराद मोजां मोसाबाय खिन्थु मानसिया गोदान मोसानायसो मोसादों बैसागुनि सुराव दा बेबायदि प्रब्लेमा जोंनाव जादों आरो जानायखायनो जोंनाव मेथाइ लिरग्रा माने मेथाइ खनग्रा मानसिया खम जादों दा बिदिबा जों बैसागु मेथाइखौ लिरोब्ला बैसागुखौ मोजाङै फालिनोब्ला बेखौ माने डेभेलप खालामबा बिनि अर्थखौ बिजिरना लानाय मोजां दा बैसागु माने मा बैसागुआव माबायदि मेथाइ जानांगौ बेखिनि खोथाखौ बुजिनानै लाग्रोनाया लाइमोनफोरनि बा जोंनि मोसाग्रा मुसुरग्राफोरनि जथेस्थ' दरखार दं होमब्लासो जोंनाव मेथाइ सृष्टि जागोन नोंथांमोना एसे सिगांसो मेथाइ मोनसे खोनादोंमोन खोमा बेयावनो दामदोंमोन जों मेथाइ मोनसे लानानै बेखौ एनालाइसिस खालामनानै नायनाया मोजां मा होनदोंमोन बैसागुनि सिगां सारायखौ लानानै सौराय एवनायाव सौराय एवोमोन दा बे बैसागुआ ओरैबायदि टाइम गोदोनियाव आरो दानियाव दं बैसागु माने बर'नि मोनसेल' टाइम जि टाइमाव गोसोनि खोथाखौ सिख्ला सासेनो सेंग्राया फोरमायबाबो रावबो दाय हमनो हाया दा बोसोरसे गमथाब सेंग्रा सासेया सिख्ला सासेनि मोजां मोननायखौ फोरमायनायनि मोनसे टाइम जाहैबाय दा बेयाव एनालाइसिस खालामबा जों नुयो नों जुदि सौराय एवबाय थानायाव सासे सिख्लाखौ आं नोंखौ मोजां मोनो जुदि नोंखौ मोजां मोनाबा आं नोंनाव माने अद्भुत खामानि मावना देखायगोन जायनि थाखाय जायखौ लानानै नों गिगोन दा साराय जुदि नोंखौ सासे सेंग्राया जुदि बिनि सौराय एवनायनिफ्राय सौराव एवनानै देखायबा बे सिख्लाया मावगोन फाग्लासो आंखौ मोनाबा थैनांसिगोन गतिके आं बेखौ मोजां मोनो होननांसिगोन दा नैबे परिबेसखौ लानानै बैसागुआव सृष्टि जादों होननानै जों बुंनो हायो मानोना मोसानाय माने नों गोसो फुरथि बायदि फैनांगोन फुरथिया माब्ला फैयो जेब्ला नोंनाव परिबेस मोनसे फैगोन परिबेसा नैबे जे जों मिथिंगायारि आबहावा सोलायनाय टाइमाव जोंनि गोसोफ्रा एसे चेन्ज जायो नालाय